जों दिनै जुदि बिबान लाया होमब्ला जोंनि इयुना खोमसि। आंनि बे भिडिअ'आव नोंथांमोनखौ माने बरायलायबाय बा खुलुमनाय थालायबाय। स' नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायब्लानो जाबाय। दिनैनि बे प्रग्रामा एसे गोनांथार आरोना। मानो होनना बुङोबा नै जोंहा अनजालि मेमा मा खिन्था बुंदों बे खोथाया माने जोबोद मेहेर गोनां, माने खोनासंना लानो गोनांथार आरोना। हिन्जाव माहारि आइजोफोरा बांसिनानो नै दा मेदामा माने मा बिबुंथि होदो अनजालि दैमारि मेदामा, नोंथांमोना बेखौ खोनानानै मोजाङै मोजां बुजिनानै लानो हागोन आरोना। दा बे भिडिअ'नि गेजेरजों नायलांबानो जाबाय नोंथांमोना। नायजोबबासो माने भिडिअ'खौ जोबजासिम नायबासो बुजिगोन आरोना। नायलांदो बिदिब्ला भिडिअ'खौहाय। गोहोनि थाखाय नङा, नाथाय जों हमदां हाबाय जे जों दिनै जुदि बिबान लाया होमब्ला जोंनि इयुना खोमसि। बिकल्प अल्टारनेटिभ होनो थाखाय जोङो एपिबि खौ जोनोम होदों। बेवहाय बाजानांगौ, रागा जोंनांगौ, इनटलारेट खालामनांगौ बेनि खुनु बाथ्रा गैया। Dr. Anjali Dwimari Zindabad. Zindabad, Zindabad. Dr. Anjali Dwimari Zindabad. Zindabad, Zindabad. Pradeep Kumar Verma Zindabad. Zindabad, Zindabad. Pradeep Kumar Verma Zindabad. Zindabad, Zindabad. APB long live. Long live, long live. APB long live. Long live, long live. Jai APB. BPF नि लायनो जों B टीम, नाथाय जों बेयाव थानाया बयबो मिन्थियो। थेवब्लाबो आं बुंफिननो लुबैदों, जों बोखावनो दायाखै, जों खौसे खालामनोसो दादों। दिनै भारतनि जा संबिधान, बे संबिजिताव जि संबिजित बेयावहाय मोनथाय होखानाय दङ जे भारताव थानाय जायखिजाया नोगोरारिफ्रानो ज' जानानैहाय राजखान्थि हान्जा गोदान दानो हायो। जायखिजाया आफादफोर, संगठनफोर दानानै लानो हायो। बे जाबाय भारताव थानाय गासैबो नोगोरारिफोरनि मोनथाय। स' बेनिफ्राय जोंखौ रावबो हेंथा होनो हाया। बे जाबाय जोंनि फरमस्ट एन्ड नाम्बार 1 राइट एबा मोनथाय। नैथियाव जाबाय माब्ला गोदान हान्जानि जोनोम जायो, मानो जोनोम जायो, मानो गोदान संगठन एबा आफादनि जोनोम जायो। बाथ्राया ओरैबायदि रोखा, जेब्ला जोंनि गेजेराव थाखानाय हान्जाफोरनि खामानिखौ रायजो राजाया सुखुवाखै, जेब्ला जोंनि गेजेराव थाखानाय हान्जाफ्रा रायजो राजा लुबैनाय बादि खामानि मावनो हायाखै, जेब्ला जोंनि गेजेराव थाखानाय हान्जा दोलोफ्रा रायजो राजानि हास्थायनाय बादि मोनथायफोरखौ होनो हायाखै, बिथांमोननि सिमां, बिथांमोननि मिजिं, बिथांमोननि लुबैनाय हास्थायनायखौ जाफुंहोनो हायाखै, अब्लानो बे जायगायावहाय गोदान दोलोनि जोनोम जायो। आरो बेबादिहानो दिनै एपिबिनि जोनोम। एपिबिया मोनसे बिबान लानो थाखाय जोनोम जादों। जों गादिनि थाखाय, जोङो गोहोनि थाखाय नङा, नाथाय जों हमदां हाबाय जे जों दिनै जुदि बिबान लाया होमब्ला जोंनि इयुना खोमसि। जों नुहुरदों जोंनि इयुनखौ नाहरनानै माबा मोनसे खैफोद फैगासिनो दङ। खैफोदा जागायजेनबाय, नाथाय बियो बांसिन जालांबाय थायोब्ला जोंनि इयुन जोलैनो जों मा होलांनो हागोन। दिनै जों ओंखाराब्लाबो थानो हायोसैमोन, जोंहा बैसो जाबाय, जोङो न' सिङाव हाबनानै थानाय बैसो जाबायमोन। नाथाय जोंनि व्हाट एबाउट आवर यां जेनेरेशन, जोंनि इयुन जोलैनि थाखाय जोंहा जेबो बिबान गैया नामा? बे बिबानखौ बानस'नो थाखाय जों दिनै ओंखारनो गोनां जादों। बेनिखायनो आं बुंगोन, आं बुंजेननायनिफ्राय आं जोबजासिम बे सोदोबखौ आं रिपिट खालामबाय थागोन। एपिबि इज अ रेसपन्सिबिलिटी। एपिबिया मोनसे बिबान, एपिबिया मोनसे दायित्व। जों रंजानो थाखाय, सोरखौबा गाज्रि मोननानै, सोरखौबा सुथुर साननानै जोङो बेखौहाय दायाखै, नाथाय मोनसे गिदिर बिबान लानो थाखायसो जोङो एपिबि खौ जोनोम होदों। आं दिनै ओरैबायदि रंजानाय मोनदों। जोंनि एपिबिनि थांखिया इउथ एन्ड वुमेन। जोङो लाइमोन आरो आइजोफोरखौ थांखिनानै जोङो गुबैयै जों एपिबिनि गेजेरजों खामानि मावनो नागिरदों। आरो जों दिनै नुबाय जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि बेसेबां गोख्रों दिनै जोङो इउथ सेल मोननो हादों, लाइमोनफोरनि जोङो गांखं मोननो हादों, आइजोफोरनि जोङो मोनसे स्ट्रं, बिराद गोख्रों
जायफ्रा डेडिकेटेड बेबादि मानसि जों दिनै मोननो हादों आरो जों सानो बे मोननै जा सेल जों दिनै दाबाय सेन्ट्रेलनि youth and women बे मोननै विंजों जोङो एपिबिखौ ओरैबायदि खारथाय होनो हागोन जोङो नखर नखर गामि गामि बयनिबो हास्थायनाय सिमांनि जोङो गुमुरखौ लानो हागोन आंहा फोथायनाय दङ आरो बिथांमोनखौ आं बेनिखाय बे सुबिदा मोननायावनो आङो आंनि गोरबोनिफ्राय आं कंग्रेचुलेसन बावो बेस्ट विशेस होयो आरो आं मिजिं खालामगोन नोंथांमोना नोंथांमोननि बेस्टनिख्रुइ बेस्ट पारफरमेन्सखौ होनो नाजागोन एपिबिनि थाखाय आरो जोंनि इयुन जोलैनि थाखाय नोंसिनि गावनि इयुननि थाखाय दिनै बिटिसि आवहाय रायजो राजाया बिकल्प नागिरनानै दङमोन अपसन नागिरनानै दङमोन जिनिस मोनसेखौ गोबाव जाब्ला आंगायखायो जों गावनि जि जोमब्लाबो नखराव बायनाय दोननानै गाव मोजां मोननानै बायनाय जिनिसखौबो जों आंगायो गोबावद्राय जायोब्ला आरो बिनि खामानिया भेलुआ गैया गैया जालाङो जों जि जाहोनाव बेखौ बाहायदोंमोन बेखौहाय जोंनो होनो हाया हाया जाहैयो अब्ला जोङो गोदान जिनिस लायो थ बेबादिहाय अब्ला जों आरो मा खालामो गोदान अपसन नागिरो थ बेबादिहाय जोंनि गेजेराव गोबां रायजो राजा दङमोन जायफ्रा अपसन नागिरनानै दङमोन जायफ्रा बिकल्प नागिरनानै दङमोन अल्टारनेटिभ नागिरनानै दङमोन आरो बेखौसो जों दिनै नामै जामै जोङो होदों जोंनि गेजेराव ओरैबायदि गोबां मानसि दङमोन जे दिनै इउपिपिएलआव थानो लुबैला बिपिएफआवबो थानो लुबैला दा बहा थांबावनो उपाय गैया खामानि जा ताजा सोरबाया ओरैनो कंग्रेसआव हाबनानै थादों सोरबाया आपआव हाबनानै थादों सोरबाया तृणमूलआव हाबनानै थादों बायदिसिना सोरबा भिपिआइ टिपिआइफ्रावबो हाबनानै थादोंमोन मानि थाखाय जे खुनु अपसन गैया बेनिखाय जों दिनै अपसन होनो थाखाय एबा बिकल्प अल्टारनेटिभ होनो थाखाय जोङो एपिबिखौ जोनोम होदों बेवहाय बाजानांगौ रागा जोंनांगौ इनटलारेट खालामनांगौ बिनि खुनु बाथ्रा गैया जाया डेमक्रेसिनि बाथ्रा मिथियो सुबुंखान्थिनि बाथ्रा मिथियो बेफोरो मालाबाबो सोंखारिनाय नङा बयहाबो मावनो थाखाय मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ लानानै जोङो गिदिर बिबान मोनसे लानो थाखायसो जोङो आवगायदों जों दिनै मिन्थिगौ जे जोंनि बिटिसिआव बिटिसिआ माबायदि जोंनि गेजेराव फैनाय जोंहा सोरखार दोङो होनना बुंनो हानाया बोरै फैनाय बेयाव सोरबा लिडाराल' बेखौ लानानै फैयाखै साफ्रोमबो बे बिटिसि एरियायाव थानाय बर' नन बर' गासैबो राव हारिमु जातिनि मानसिनि सेक्रिफाइसनि गेजेरजों एस्पेसियेलि बर'नि जाफोर संगठन दङ बेफोरनि सेक्रिफाइसनि गेजेरजों आरो बर' रायजो राजानि जि सेक्रिफाइस जा नागारसारनाय बिनि गेजेरजों जों मोनदों जों बेखौ गोसोआव लाखिनाया मोजां जे 6 शेड्यूलखौ जों माबादि मोननो हायो 6 शेड्यूल जोङो दा बिटिसिआ जों